बैफोरबायदि लुबैसुला राजनितिगिरिफोरा जेराव बांसिन मुलाम्फा गोनां बे राजनितिक दोलोआव हाबनानै गावसिनि लुबैनायखौ सुफुंनो बिथांमोना खाबु लायो। दिनै जोंनि बर'फोरनि राजनितिगिरिफोरखौ जोङो सानफ्रोमबो खोनानो मोनो दोलो नागारनानै गुबुन मोनसे दोलोआव हाबनायनि। बिथांमोना दिनै मानि थाखाय गावनि दोलोखौ नागारनानै गुबुन मोनसे दोलोआव थाङो, जाहोना मा? जोङो बेखौ दिनैनि भिडिअ'आव मोनथिनो नाजानि। राजनितिगिरिफोरल' नङा, दिनै सादारन पाब्लिकफ्राबो दिनै मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव थांनायखौ जोङो नुनो मोनो। जुदि गावसिनि दोलोआव हाबो अब्ला बिथांमोना दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायो। जोंनि गेजेरावहाय माखासे राजखान्थिगिरिफोर लोगोसे माखासे पाब्लिकफ्रा दिनै जइन जाफैदों होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों दिन्थियो। बिथांमोना मानि थाखाय बेबायदि दिन्थिनांगौ गोनां जायो? जोङो दिनैनि भिडिअ'नि गेजेरजों जोङो मोनथिनानै लानि। खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लानाय जाबावबाय। राजखान्थिगिरिफोरनि एबा पाब्लिकफोरनि राजखान्थि दोलो सोलायनायनि जाहोनफोरखौ गाहायाव सावरायनि। सेथि जाहोनानो जानो हागौ जाहैबाय सानस्रियारि गोरोबलायै। माब्लाबा राजखान्थिगिरिफोरनि गेजेरावहाय गावसोरनि सान्थौ एबा बिथांखिफोरा एबा थांखि लानायफोरा सासेया सासेनिजों गोरोबलायै जायो। जुदि बेबायदि गोरोबलायै जायोब्ला गुबुन सासेया दोलोखौ नागारनानै गुबुन मोनसे दोलोआव थांनायनि मोनसे जाहोन जानो हागौ। मानोना गुबुन दोलोआ जेब्लायबो गावसोरनि बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफोरखौ बोजबनो थाखाय जेब्लायबो रेडि जायो, जेब्लायबो थियारि जायो। मानोना जुदि बेरेखा दोलोनि राजनितिगिरिया गावसोरनि दोलोआव थाङोब्ला बे दोलोआव गोबां मुलाम्फा जायो। राजनितिगिरियानो थाङोब्ला बे राजनितिगिरिखौ मोजां मोनग्रा गोबां पाब्लिकफ्राबो बेजों लोगोसे थांफागोन आरो पाब्लिकफोरनि गोसोआव मोनसे गुलाय गुजाय साननायखौ लाबोहोगोन बेरेखा दोलोनिखौ। नैथि जाहोनानो जानो हागौ जाहैबाय बिसायख'थि गेलेनाय। राजनितिगिरिफोरनि गुबै थांखियानो जाहैबाय बिसायख'थि गेलेनानै देरहासार जानानै गोहो गोरा जानाय एबा गोहो बोलोखौ लानानै पाब्लिकनि सायाव सासन खालामनाय। मोनसे सोलायबाय थानाय राजखान्थियारि थासारियाव राजखान्थिगिरिफ्रा फिन बिसायख'थि गेलेनानै देरहासार जानो थाखाय गुबुन मोनसे गोहोगोरा दोलोनि सायाव नोजोर बोनानै बे दोलोआव हाबहैयो। जाय दोलोनि मदद होग्राफ्रा गोबां, बे दोलोखौ नायनानैहाय राजनितिगिरिफ्रा गुबुन मोनसे दोलोआव हाबहैयो। बेबो मोनसे जाहोन जानो हागौ। मानोना राजनितिगिरिफोरनो जेब्लायबो गोहो बोलो बेखौ बिथांमोना लुबैयो। गुबुन मोनसे एबा थामथि जाहोनानो जानो हागौ जाहैबाय गावनि थांखिफोरखौ जाफुंहोनो। माखासे हाबिलास गोनां राजनितिगिरिफोरा गावनि हाबिलासखौ सुफुंनो, गावनि जिउ खांनाय राहाखौ गोजौसिम खालामनो बैफोरबायदि लुबैसुला राजनितिगिरिफोरा जेराव बांसिन मुलाम्फा गोनां बे राजनितिक दोलोआव हाबनानै गावसिनि लुबैनायखौ सुफुंनो बिथांमोना खाबु लायो, आदब खायदा बाहायनानै आरो बिथांमोना बे राजनितिकआव हाबो। नाथाय बैफोरबायदि राजनितिगिरिफ्रा जेब्लानो बे दोलोनिफ्राय मोननाया खम जागोन अब्लानो बे दोलोखौ नागारनानै गुबुन मोनसे दोलोआव बियो बास्लायबाय थायो। ब्रैथि आरो जोबथानाय जाहोनानो जाहैबाय बियाबनि गोख्रोंथि। माखासे जायगायारि जेंनाफोर आरो बियाबनि सुबुं सानखोआ राजनितिगिरिफोरखौ दोलो सोलायनायाव बिहोमा होयो। माखासे बियाबफोराव मोनसे राजखान्थि दोलोनि फोथायथिया गोबां एबा गोलाव समनिफ्रायनो खुंबोबाय थानाय, जायखौ रायजो राजाफोरा गोरलैयैनो फोथायो। बे जायगाखौ बिथा खालामनानै राजनितिगिरिफोरा दोलो सोलायो। बेफोर गासैबो सोलायनाय दोलो मोनसेखौ नागारनानै गुबुन मोनसे दोलोआव हाबनायखौ जोङो ससियेल मिडियाफोराव एबा माखासे राजनितिक दोलोनि पेजफोर, चेनेलफोर दङ, बे चेनेलफोराव जोङो नुनो मोनो। मानो बिथांमोना बेफोरबायदि हाबनायखौ होबाय थायो होनोब्ला, मानोना बिथांमोना गावसिनि दोलोखौ गोजौआव दोननानै गुबुन मोनसे बेरेखा दोलोखौ गाहायाव दिन्थिनो थाखाय दिनै बिथांमोना गुबुन दोलोनिफ्राय गोबां दिनै गावसिनि दोलोआव हाबदों होननानै बिथांमोना फोरमायो। जानो हागौ बे फोरमायनाया गासैबो नंजोबा, गोबां सुबुंफोरानो गोबां हाबो, नाथाय बे हाबनाया बेसेबां सैथो बेखौ मोनथिनो हाया। एसेनोसै लोगोफोर, दिनैनि थाखाय भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।